एसे लांबा कसुगाव बाजाराव ओंखाम जानोबा बाव फै। मा होनो बेखौहाय? मा बुङो? हा, हायना हटेल सबसे बेस्ट। नायलांबाय दा लोगोफोर, ओरै जादों नो। गोथाव गोथाव। जिनिसा थाव बारा नङा आरोखि ना। जासिनो थावबो गैया, न'आव संनाय बायदि। खम अमा बेदराबो गोसोम जा नैबे नै। दैजों बथल मोनलोङो, दैयाबो बथलनि। बरिया गोदाखानाय नै। ओमफ्राय जरसि। पियर ना। लकेल दाउ। प्लेट मोनसे जाखो रांसोलाय। जोङो मोनबा जाबाय। आङो जाया थांदोंमोन, मोनसे जाबाय। आदसा। मोनसे जानानै उनाव गोथाव मोनबाय, आरो मोनसे मोनबाय आङो। मोननै ने? मोननै जाबाय आं। आं दाउखौ मोनबा जानाय जाबाय। मोदोमखौ मोजां मोनो ना मेजेमखौ मोजां मोनो? आङो मोदोमखौ बारा मोजां मोना, मानो होनबा हाथायाव हाबो। आदसा। मेजेमबाबो। नायलां लोगोफोर, नै हटेल मालिका नै बेनो। मा हटेल मोनलाय ब्रा बुन्दु? हायना हटेल ना? आदसा, बयखौबो लिंहरनो लुबैयो नामा नोङो? दे। औ। बे हटेलाव हाबफै नङा होमबा? बे हटेलाव हाबफै जालां, नंगौना नङा? आदसा, नै ओरैनो जोंहा ओंखाम जानोसै नामा? খাবে এখন। आदसा, এখন खाबे ना? आदसा, नायलांबाय थानि संग्रा जायगाखौ माबायदि। কি তরকারি ভাই? हा मास मांस खायनाय। नै बावनो सङो बेवाया, नै जा गोथाव गोथाव संखायो। मा मा संदों बेवाय? औ। दाउ, अमा। একদম হাগু ডাকো। ओमफ्राय? একদম হাগু ডাকো। आदसा, नै बेनो जोंना बेवाय जायो हटेल मालिका, बिराद जाफैखायो बावहाय। नुबाय नै, नायलांनै नाय लोगोफोर। जानला मानला। कसुगाव फैयोबा बावल' जाफै। मा होनोमोनलाय हटेलनि नामा? हायना हटेल। हायना हटेल, बावनो फै लोगोफोर। जाफै, गोथाव गोथाव मोनजायो। मा लोंदों फंबायमोन? नै एसे लादों। आदसा दे, हायना हटेल बिराद मोजां ना, बयबो जाफैयो। কি খাবো? আমি গাহৰি দিয়ে ভাত খাবে। আচ্ছা, नायहर नै कुसुगाव बाजारा नै ओरै टेबोल सियार फानदों। हेलौ लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि।